नोंथाङा दायो केम्पेइनाव जुरिजेनबाय दा सिडली समष्टि हिसाबै नोंथाङा इउपिपिएलनि दोलोखौ माबायदि जुग नुनो मोनदों नोंथाङा? इउपिपि दोलोखौथ' दा केम्पेइना अफिसियेलि जाबाय दिननिफ्राय किन्तु बिनि अनगायैबो आं जिहेतु चिरां डिस्ट्रिक्टनि इउपिपिएलनि आं प्रेसिडेन्ट खामोन हिसाबै सिगाङावबो गोबां जायगायाव जोंनि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गोबां प्राइमारि कमिटि ब्लक कमिटिफ्राव हाबबाय थादों, गामि गामि हाबदों, गामिनि रायजो राजाफोरजों प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गावबुरा आरो गोबां अनुस्थान प्रतिष्ठाननि दैदेनगिरिफोरजों आं लोगो हमदों, रायलायदों आरो दा जों बुंदों आं बुंदों बिसेसकरि जिहेतु फैगौ नभेम्बर मासनि 13 तारिखआव बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दङ। सिगाङाव बे सिटआव जोंहा मानगोनां जयन्त बसुमतारिया एमएलए मोन। दा थांनाय लकसभा इलेक्सनाव बिथांखौ एमपि हिसाबै दैथायहरबाय। दा बिथाङा दिल्लीयाव सासे सांसद हिसाबै थांबाय। गतिके बे बिथांनि खालि जानाय जि एमएलए सिट बेखौ पुरन खालामनो थाखाय 13 तारिखआव इलेक्सन कमिसनारा थिरांथा खालामनाय जाबाय आरो। दा बिनि सायाव जों आवगायावबो रायलायदों, दाबो रायलायबाय थादों, लोगो हमदों। मोनफ्रोमबो जायगायाव गोबां रोखोमनि जोंनि सापर्टारफ्रा बिभिन्न जाति जनजाति जनगोष्ठीफ्रा माने जयनिं लागासिनो दङ पिपिएफनिफ्राय आरो जोंनियाथ' दंखायोआनो। गतिके आं नुनाय मथे बेवहाय खुनु प्रत्याबान गुबुन पार्टिया खालामनो हानाय नङा। बेखिनियानो देरहागोन सियर।